रायजो राजा नोंथांमोन नायदो, गावसोरनि रायजोआ भिडिअ लाग्राखौ मानो हमाखै? गावसोरनि रायजोफोरा मानो भिडिअ लाग्राफोरखौ हमाखै? हा सोरजोंबा फुवान गारलायनाय, फाथै फिसिलायनाय भिडिअ लानाय, भिडिअ लानाय, खालि फाथै फिसिलायनाय भिडिअ लानाय। नोंसोरनो रायजोफोरा दाय खालामदों। नोंसोरनो रायजोफोरा बैसोर हिनजावसाफोरखौ बुथारदों। बैसोर रायजोफोरा हिनजावसाखौ बुथारदों। सिरि सिरि फाथै फिथिलाय आरो सिरि सिरि मिटिं खालाम। दुखुनांथाव बाथ्रा। फाथै फिथिनायावबो भिडिअ लायो, हिनजाव खारनाय हमजानाय आरो भिडिअ खालामो। बे जाबाय रायजोफोरनि दाय। प्लिज प्लिज, रायजोफोरा बुजिनांगौ। जोंनि बुंनायखौ बुजि रायजोफोर। जोंफोरा मा बुंदों? रायजोआनो भिडिअ लाग्राखौनो हमाखै। दुखु नांथाव बाथ्रा। बै हिनजावसाया मा जागोन? हिनजावसाया फासि जानोबो हागौ। हिनजावसाया फासि जानानै थैनोबो हागौ। बे जाबाय रायजोफोरनि दाय। नुबाय आरो बे हिनजावसाया गोदान मोनला, गोदान हौवा मोनला, आरो बै सेंग्रायाबो गोदान हिनजाव मोनला। रायजोफोरा मिथिबाय आरो बै सिख्लाया, बै हिनजावसाया गोदान हौवा मोनला। रायजोफोरा मबाइलाव नुबाय, भाइरेल जाबाय, मबाइलाव नुबाय, बै हिनजावसाखौ मबाइलाव नुबाय। बेनिखायसो रायजोफोरा मिथिनानै, जेनेबा रायजोफोरा मिथिबाय। बे जेनेबा होद, आं नोंखौ भिडिअ नुदों, नों भाइरेल जाबाय, नोंहा हौवा दंखायोमोन, नों दाखालिसो हौवाजों गारलायदों होननानै, माने बिदि जाबाय आरो। जेनेबा भिडिअआव नुदों। बेनिखायनो बेफोरबायदि ससियेल मिडियायाव हगारनायखौ बन्द' खालाम आरो भिडिअ खालायनायखौबो बन्द' खालाम। रायजोफोराबो, रायजोआ भिडिअ खालामग्राखौ हमनो नांगौ, बुंनांगौ, बुजायनांगौ, भिडिअ लाग्राखौबो बुजायनांगौ। बेनिखायनो जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरा भिडिअ लाग्राफोरखौ बन्द' खालाम। जेनेबा गामिफोराव मिटिं जादों, गामिफोराव मिटिं खालामदों, माने रायजोफोरा भिडिअ लादों, माने बै प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोरा हमनो नांगौ। मानो हमाखै? मानो हमनो हाया? बेनिखायसो दुखु नांथाव बाथ्रा। बेनिखायसो बेफोरबायदि भिडिअ खालामनायखौ बन्द' खालाम। जोंनि बर' सिख्लाफ्रा ससियेल मिडियायाव हारसा हौवा, बिहारि हौवा, बाङालि, जेनेबा बाङालि हौवा, मुस्लिम हौवा बिजों माने फेसबुकफोराव भाइरेल जाबाय थादों। जोंनि बर' सिख्लाफ्रा एसे लाजिनांगौ। जोंनि बर' सिख्लाफ्रा बर' सेंग्राखौ ला, बर' सेंग्राजों हाबा जानांगौ। जोंनि बर' सिख्लाफ्रा बर' सेंग्राफोरजों हाबा जानो नांगौ। मा हारसाफोरजों हाबा जानाय, बिहारफोरजों हाबा जानाय, मुस्लिमफोरजों हाबा जानाय लाब गैया। बिहारि, मुस्लिम, हारसाफोरा लाब गैया, बर'जोंसो जानांगौ। जोंनि बर' सिख्लाफोर जोंनि बर' सेंग्राफोरजों बड'लेण्डआव हाबा जानो नांगौ। बेलेग जाथिफोरजों हाबा जानो नाङा। खालि हमजानाय मा जानाय आरो बे हौवा हिनजाव गारलायनाय, फाथि फिथिलायनायावबो भिडिअ खालामलायनाय। मानो थाखाय टेनसन खालामबाय थादों नोङो? सोरबा सिख्लाजोंसो लाइन मारिदोंदां? सोर लाइन सिख्ला? मारिदों, लाइन मारिदों। सोर सिख्ला? हा? गोसो थोनाय? गोसोथोनाय नङा, माबा बेखौ मा होनोथाय, दावराय जारनि। नंगौना नङालै? नंगौलै। हाय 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 लोगोफोर, मोजाङै दङ ना? हा? मोजाङै दङ ना? मोजाङैनो दङब्रा। आदसा, माथो मोजां दे। बुंबावनो? बिदिनो जानांगौ। हा? बिदिनो जानांगौ। येस। नोंहालाय मारै मारै दं? मारै? ओमफ्राय हिनजाव लाबायना लायाखै? लायाखैलै। लायाखै? मब्ला लागोन? हिनजावखौलाय मा खालामनो दायो? होद मा आदा गादांब्रा नोंबा? हिनजाव मोननो मा खालायनो लायो? बुंनाङालालै देलाय बुं माला लागोन? फै आदा आरो बोसोरनै दंबावो। फोथायनाय नोंहाथ' आरो लायाखै। आंथ' जानो लायालै आं 6 बोसोर आरो आं बाब्बारे 6 बोसोर। 6 बोसोर। नायनो र' सिख्लाखौ नायनो लेंहैगोन आं। नायनो खिथिला नों सिख्लाखौ नोंनि गोसो गाव गावनि मोजां मोननायखौ खिथिगोन आरो नायसै माबासै। औ देखायना फाग्ला। जेबो जायालै नायगासिनो दं। पुलिस ओंखारगासिनोलै सिख्लाया हले र' बेलाय सिख्ला हले पुलिस खारगासिनो। नै बा बेनोनो आरो बेनि गोजौ सोनाया बेनोनो। आरो नायनो। सानै। सासेयानोब्रा। सासेल'। दे आं दायो भिडिअखौ फोजोब्बाय।